So hello लोगोफोर, welcome back to my channel. So दिनै बिराद गरम आरोना, ओंखायनो आङो जोंनि बारिनि बे थाइबेंखौ खानानै खाजि बानायना जानो नागिरदों आरोना लोगोफोर. इयावबो दङ नै. लोगोफोर गरमाव थाइबें जानांगौनो. दा जोङो बेखौ खाजि बानायना जानोसै आरोना लोगोफोर नै. लोगोफोर बिराद बुरजा मोनबाय नै, दा बेखौ जोङो खाजि जानोसै.